दिनै फैदोलाय क्लास 9 नि मैथमेटिक्स पलिनोमियला सोंथि 2.3 आव थियरेमखौ सोलोंनांगौ हा माने रानखोन्दा थारबुंथि जों ओरैखौ राना होमबा जेनेबा सपोज 5 खौ नों जुदि 2 जों रानोब्ला 5 खौ 2 जों रानोब्ला मा 2 into 2 4 थांबाय नङा होमबा नैबे रिमाइंडार 1 नङा होमबा रिमाइंडार 1 होमबा बेखौनो नैबेखौनो बे थियरेमखौ माबोरै दिहुनो जेनेबा जोंहा जेनेबा नैबे होनाय थागोन बे रानग्रा रानगासै आद्रा थानाय नङा होमबा रानखोन्दा ओमफ्राय नैबे रानजाग्रा बे रानजाग्राखौ दिहुननांगौ जायो जेनेबा नोंसोर बे थागोन 2 आ थागोन नैबे 5 आ मा बेखौ नैबे आद्रा थारबुंथि माने रिमाइंडार थियरेमजों जों दिहुननो हायो आरो गोरलैयैनो हो दा बेनिनो थियरेम बे रिमाइंडार थियरेम माने रानखोन्दाबो होनो बेखौनो आरो मा होनदों नोंसोर रानखोन्दाबो होनो बेनि डेफिनिशनखौ थियरेमखौ नायना लाग्रो हमना लाबाय px आ सेनि देरसिन 1 नि देरसिन एबा समान डिग्रीनि जायखिजाया बांबिदाब जायखिजाया मोनसे पलिनोमियलनि आरो px आ बियो मा होनदों 1 नि देरसिन एबा समान डिग्रीनि जायखिजाया मोनसे बांबिदाब आरो हमनानै लाबाय a आ माने कनस्टेन्ट नो जायखिजाया नंगुबै अनजिमा फिक्स आरो कनस्टेन्ट बियो a आ जायखिजाया नंगुबै अनजिमा जुदि px माने मा बांबिदाबखौ जुदि पलिनोमियलखौ हांखोसेयारि बांबिदाब x माइनस a जों नैबे लिनियार होनो बांबिदाब हांखोसेयारि नैबे हांखोसेयारि बांबिदाब नङा होमबा x माइनस a जों रानो अब्ला रानखोन्दाया जायोनो pa माने बांबिदाब a थारमाने मा होनदों x नि जायगायाव a बहायोब्ला pa मोनोनो थारमाने 0 मोननांगौ थारमाने pa इक्वल टु 0 हमनानै लाबाय px आ 1 नि देरसिन एबा समान डिग्रीनि जायखिजाया बांबिदाब आरो हमनानै लाबाय a आलायनो जायखिजाया नंगुबै अनजिमा माने फिक्स आरो गथा अनजिमा जुदि px खौ जुदि नैबे बांबिदाबखौ हांखोसेयारि लिनियार जिखुनु लिनियार बांबिदाब मोनसे पलिनोमियलखौ बा बांबिदाबखौ जिखुनु लिनियार इक्वेशनजों रानोब्ला नैबे लिनियार इक्वेशन नङा लिनियार माने बांबिदाब लिनियार माने हांखोसेयारि बांबिदाबजों रानो अब्ला जोङो पलिनोमियल a मोनोनो नैबे बांबिदाब pa मोननाय जायोनो मारै मोनो नायदो थामहिनबा होनदों px इक्वल टु बे डेफिनिशनखौनो थामहिनबा px नैबे px इक्वल टु नैबे जाबाय x माइनस a जों रानोब्ला बे जाबाय रानग्रा जाहैबाय इनटु qx आ मा रानगासै जाहैबाय बे जाबाय रानगासै इनटु rx रिमाइंडार नैबे जाहैबाय नैबे px बे px आ मा नैबे 5 आ जाहैबाय px 5 आनिफ्राय नैबे x माइनस a आ रानग्रा नैबे जाबाय 2 रानग्रा आनिफ्राय रानगासै नैबे जाबाय रानगासै नङा होमबा रानगासै a प्लस rx नैबे जाबाय rx बे जाबाय रिमाइंडार रानखोन्दा नङा होमबा बे फर्मुला जाहैबाय होमबा नोंहा जुदि बे होनाय थायोब्ला जों बिदि लिरनो हायो नङा होमबा बेखौ नुबायदों नों माबायदि रानदों नै 5 खौ बाहाय होदों नङा होमब्ला 5 ओमफ्राय रानग्राया नैबे 2 बेखौ बोरै दिहुनो जेनेबा 5 नैबे जाबाय नोङो रानजाग्राया 5 नङा होमबा इज इक्वल टु 5 खौ मा ओरै 2 into 2 प्लस 1 होनाय जायाखै होमबा 2 आ माने रानग्रा जाहैबाय नैबेथ' रानजाग्रा बे जाबाय रानग्रा नैबे रानगासै राननानै मोननाय रानगासै प्लस जिथु आद्रा थानाय रिमाइंडार थानाय होमबा बे जायाखै होमबा 4 प्लस 1 इक्वल टु 5 जाबाय नङा होमबा बेनो जाबाय बेखौ माने इंराजियाव मा होनो जों डिविडेन्ड इक्वल टु डिविजन इनटु क्वोशिएंट प्लस रिमाइंडार थारमाने जोंहा रानग्रा नैबेखौ गोसोआव ला नोंसोर रानजाग्रा इक्वल टु रानग्रा माल्टिप्लिकेशन रानगासै प्लस रानखोन्दा बेजों सानजाबबाय आद्राखौ प्लास खालामबा बिदि मोना होमबा बेनो जाबाय बेनि मेइन डेफिनिशन बेखौ नांगोन जोंनो रानखोन्दा थारबुंथि माने मा रानखोन्दाथ' माने जोंहा मा लाथिख' बांबिदाबाथ' 0 नङा होमबा px इक्वल टु 0 बांबिदाब इक्वल टु 0 बे
रानखोन्दा थारबुंथि रिमाइन्डार थियरेमनि बे रिमाइन्डार थियरेमखौ लानानैनो जोङो नैबे नोंसिनि मेथ क्लास 9 नि 2.3 नि सोंथिफोरखौ बानायनाय जागोन आरो ओके दे नायलांबाय थादो नेक्स्टआव फैदोलाय 1 आव मा होनदों होनाय दङ जोंहा होनाय दङ बेखौ गोलाव राननाय नेमजों होननानै लिरदो गोलावै राननाय नेम गैया होमबा मोनसे नैबाव लिरदो गोलावै राननाय नेमजों होननानै गोलावै राननाय नेमजों बेखौ रानदो बे जाबाय जे रानग्रा नङा होमबा रानजाग्राया मा जोंहा नैबे x cube plus 3x square plus 3x plus 1 नङा होमबा बे x cube बेजों बेखौ राननांगौ होमबा नैबे x cube दं नङा होमब्ला x cube होमबा नैबे x दं ओमफ्राय मोनसेल'सो x होमबा मोननै x नांगौ होमबा x square जों होयोब्ला बेनि स्क्वायर बिनि मोननै बिनि मोनसे मोनथाम जायाखै होमबा x cube प्लास बेजों थायोबा x square माइनास बाव माइनास सिम्बल होनांगौ नैबे बे दानजाबाय नङा होमबा बेनिफ्राय बेसेबां जागोन बे मोनसे थांब्ला 3x square निफ्राय मोनसे माइनास x square थांब्ला बेसेबां 2x square बेखौ मोनसे बोख्लायदो प्लास 3x नङा होमबा ओमफ्राय दाना नायदो नैबाव बेसेबां बाव x दं नैबाव x दं ओमफ्राय 2x square दं होमबा मा नांदेरगोन 2x नांदेरगोन नङा होमबा प्लास सिगाङाव प्लास दं नालाय 2x सानजाब्ला 2x square जाहैबाय प्लास 2x जों बेजों 1 जों सानजाब्ला 2x नङा होमबा माइनास बाव माइनास बे केन्सेल थांबाय 3x निफ्राय माइनास 2x थांब्ला x थाहैबाय प्लास नैबे 1 खौ बाहाय लाबाय नङा होमबा होमबा माजों थागोन होमबा प्लास 1 जों थांसिगोन नङा होमबा x प्लास 1 माने 0 मोनबाय नङा होमबा रिमाइन्डारा जोंनि आद्राया 0 बे जाबाय मोनसे गोलावै राननाय नेमजों सानोब्ला आरो जोंना एकर्डिं टु दाना थियरेम थांदोलाय रिमाइन्डार थियरेमा मा रिमाइन्डार थियरेम हिसाबजोंबो सानोब्ला बेखौ प्रमान खालामनांगोन नालाय रिमाइन्डार थियरेमजों सानोब्ला बे 0 मोनगोन ना मोना बेनि रानगासेया 0 मोनगोन ना मोना जों मोनोदि रानखोन्दाया 0 जों मोनोदि रानखोन्दाया 0 रानखोन्दा थारबुंथि बायदियै रानखोन्दा थारबुंथि बायदियै मा रानखोन्दा थारबुंथि बायदियै मा एकर्डिं टु रिमाइन्डार थियरेम मा होनदों बे रानगासैया माने बे लिनियारा जोंहा 0 जाहैबाय नङा होमबा लिनियारा माने बांबिदाबा लाथिख' बांबिदाब नङा होमब्ला बांबिदाबा px आ जेब्लाबो 0 जायो नङा होमब्ला बे हिसाबै जों होबाय होमबा बाहाय x नि इक्वल टु -1 हरै थांब्ला -1 नङा होमब्ला होमबा बे मानखौ फज'नानै नैबे px आव बिदिब्ला px आव x इक्वल टु -1 फज'नानै मोनो मा मोनो फज'नानै मोनो बेखौ फज'दो px आव px इक्वल टु बेखौ -1 खौ फज'बाय नङा होमबा नैबेखौ नायदो दाना बेनि भेलुखौ बहायदो -1 किउब जाहैबाय प्लास 3 -1 स्क्वायर प्लास 3 -1 प्लास 1 बे जाबाय किउब नालाय बेयाव -1 फैगोन बे स्क्वायर प्लास 3 फै जाबाय -3 प्लास 1 प्लास माइनास माइनास नङा होमबा होमबा बे जाबाय बेबो होमबा मा 0 बेखायनो रानखोन्दाया 0 बेखायनो रानखोन्दाया 0 फोरमान जाबाय नङा होमबा नैबे गोलावै साननाय नेमजोंबो जों लाथिख' मोनबाय ओमफ्राय जितु रानखोन्दा थारबुंथि बायदियै रानखोन्दा थियरेम गैया होमबा बे रिमाइन्डार थियरेम बे जाबाय रिमाइन्डार थियरेम गैया होमबा रिमाइन्डार थियरेम बियो रानखोन्दा थारबुंथि बायदियै जोंहा x plus 1 equal to 0 pa equal to 0 होननाय गैया होमबा बेनो माने 0 पलिनोमियल जोंहा लिनियारा 0 जाहैबाय नङा होमबा x equal to -1 बे हिसाबै जों बेखौ फज'नानै मोनो नैबेयाव फज'दो
जितु मोनदों 0 मोनबाय बेबो 0 बेबो 0 थारमाने प्रमान जाबाय जों मोनोदि रानखोन्दाया गोलाव नियमजोंबो मोनबाय आरो थार बुंथि जितु रिमाइन्डार थियरेम बेजोंबो जों 0 मोनबाय अके बास बेखिनियानो गोरलै नङा होमबा नेक्स्टआव नायबावदो होनाय दं मा px equal to x cube plus 3x square plus 3x plus 1 ओमफ्राय रानग्राया मा होनदों रानग्राया x minus 1 by 2 म्हणजे according to remainder theorem रानखोन्दा थार बुंथि बायदियै होना लिरदो रानखोन्दा थार बुंथि बायदियै रानखोन्दा थार बुंथि बादियै जों मोनो मा मोनो according to remainder theorem मा होनदों नैबे रानग्रा लिनियारा नङा होमबा -1 by 2 equal to 0 होनदों नङा होमबा x नि भेलुआ बाहाय हाफ जाहैबाय होमबा बे भेलुखौ फिक्सआव बहायदो px आव दानिया px आव x equal to half फज'नानै मोनो मा मोनो px खौ लाबोदो p आव मा हाफ बहायबाय नङा होमबा भेलुखौ बहायदो हाफ किउब प्लस 3 हाफ स्क्वायर प्लस 3 हाफ प्लस 1 नङा होमबा बे मा जागोन 1 by 2 2 to the power cube बेसेबां 8 प्लस 3 नैबे 1 by 4 प्लस 3 by 2 प्लस 1 8 लादो 8 कमन 1 8 कमन लबाय नोंबा एलसियाम 4 सानजाबनै 8 2 जों 3 जों सानजाबबा 6 जाहैबाय नङा होमबा प्लास 2 जों बेसेबां 2 जों 4 सानजाबनै 12 जाहैबाय नङा होमबा 2 जों 4 जों रानबाय आरो 4 जों बेजों सानजाबनांगौ नङा होमबा 4 सानजाबनाम 12 दास डाइरेक्ट बाहाय 8 इनटु जेबो गैया नालाय बाहाय नङा होमबा 8 इनटु 1 नङा होमबा बेखौ लिरलायनो दरखार गैया ओमफ्राय बेसेबां 8 माल बेसेबां जागोन 12 20 27 जाबाय होनबा 27 थारमाने मा बे बुस्थुआथ' 0 जायाखै ना 0 मोननांगौमोन नङा होमबा बेवहाय रानखोन्दाल' दिहुन होदों नालाय 27 by 8 ओके नेक्स्ट फैदोलाय 2 आव मा होनदों रानखोन्दाखौ दिहुन जेब्ला एथ' जोङो बेबो बिदिनो बे नियमैनो थांदो जों किसुमान फ्रेक्सन थायोब्ला जों बैबायदि दहाय गोलाव राननाय नेमजों बेखौ थानाब्लाबो जागोन नैबेबायदि बानायबानो जागोन 2 खौ जाय 3 आव 7 plus 3x plus 3x cube 6 नि मोनसे सानजाबगिरि नंगौना नङा नायफोर सानजाबगिरि बिसोर रानजायोना रानजाया बेखौ नायफोर होनदों आरो होनाय दं मा होनाय दं px आ जोंहा मा होनदों 3x cube बयनिफ्राय देरसिनखौ जों रानजाग्रा हिसाबै लानांगौ फिसानि बे रानग्राया मा रानग्रायाथ' जेब्लाबो फिसा जागोन नङा होमबा रानग्राया मा जोंहा बाहाय 7 plus 3x रानखोन्दा थार बुंथि बायदि मोनो रानखोन्दा according to remainder theorem रानखोन्दा थार बुंथि बायदि मोनो रानखोन्दा थार बुंथि बायदियै मोनो नैबे 7 plus 3x equal to 0 जाबाय नङा होमब्ला 7 बेयो ओरै थांब्ला minus 3x उल्था जाबाय नङा होमबा मा होनदों बे ट्रिक्सखौ दिहुननांगौ नालाय हरैहाय थांबाय -7
होमबा x नि भेलुआ जोंहा -7/3 बे -7/3 खौ नैबे px आव बहायना होदो px आव x equal to -73 फज'नानै मोनो p -7/3 फज'दो हा equal to नैबाव बहायदो बाहाय 3 -7/3 whole to the power cube plus 7 x निगाव -7/3 ओके 3 बेथ' माइनासानो थागोन नङा होमबा माइनास बे 3 to the power 3 बेसेबां 27 7 क्यूब बेसेबां 343 नङा होमबा प्लास प्लास थ' जाला बे माइनास फैदो माइनास 3 आनो थाबाय बे 7 बेसेबां 49 नङा होमबा 49 बेजों बिदिनो दानोब्ला बेसेबां 9 सानजाबथाम बे नङा होमबा थारमाने -3/43 9 -49/3 एलसीएम लायोबा 9 फैबाय नङा होमबा 9 and 490 -490 थारमाने does not equal to 0 होमबा बियो बां बिदा 0 पलिनोमियल जायाखिसै ना होमबा बियो माबा मोनसे दस्रा फैबाय 0 फैब्लासो बियो 0 माने लाथिख' बां बिदाब जागौमोन नङा होमबा लाथिख' बां बिदाब जायाखिसै बियो थारमाने 0 डास नट इकुवेल टु 0 नालाय थारमाने बियो बेजों रानजाया सानजाबगिरि नङा थारमाने 7 plus 3x आ 3x cube plus 7x नि सानजाबगिरि नङा लिरबानो जाबाय एन्सारा मा लिरगोन बुकलाय एन्सारा नैबाव लिरबानो जाबाय नैबे 7 plus 3x आ 3x cube plus 7x नि सानजाबगिरि नङा सानजाबगिरि नङा सानजाबगिरि नंगौना नङा लिरनो होदों नालाय सानजाबगिरि नङा जाहैबाय माने बे 0 जाब्लासो सानजाबगिरि जागौमोन नालाय होमबा बेथ' 0 पलिनोमियल जायाखिसै होमबा बे 0 ओंखारनांगौमोन 0 ओंखारैखाय बियो सानजाबगिरि नङा थारमाने बेनि माल्टिप्लिकेशन नङा थारमाने फेक्टर नङा आरो बेजों बियो रानजाया बेजों रानजाब्लासो 0 जागोन दा रानजाया थारमाने आद्रा थायो नङा होमबा नै बास बेनि एन्सारा नेक्स्ट फैदोलाय 4आव फैदो रानगासै आरो रानखोन्दा दिहुन गोरलैथार बेबो जेबो नङा आं मोननै बानायना होगोन बाखि नोंसोरो न'आव बानाय होमवर्क x cube minus 4x square plus 2x plus 5 बियो मा px होनाय दंखायो होननानै होनाय दं होननानै लिरदो होनाय दं होननानै px equal to x cube minus 4x square plus 2x plus 5 रानग्राया मा होनदों रानग्राया जोंहा x minus 2 जों रानोब्ला रानगासै आरो रानखोन्दा दिहुननो रानगासै आरो रानखोन्दा बिनि आद्राखौ दिहुननो होदों हो गोलाव नेमखान्थि बायदियै होदो बेखौ बोरै राननो बेखौ रानोब्ला बिनि रानगासै दिहुननो होदों आरो रानखोन्दा दिहुननो होदों मोननै सिस्टेमै बानायबानो जाबाय बेखौ प्रमानबो खालामनांगौ रानखोन्दा गोलाव राननाय नेमजों लिरदो गोलाव राननाय नेमजों x minus 2 नङा होमबा x cube minus 4x square plus 2x plus 5 नङा होमबा नायदो x cube बाहाय x दं होमबा x square नांदेरगौ नङा होमबा बाव x होयोब्ला बाव x square नांदेरगौ होमबा x square होदेरोब्ला x जों बेजों सानजाब्ला x cube जाहैबाय नङा होमबा माइनास नैबे माइनास प्लास माइनास जाहैबाय 2x square जाहैबाय 2x square माइनास बाहाय माइनास दं नालाय बाव प्लास होदो
बे कैंसिल जाहैबाय होमबा माइनास 4x स्क्वायर प्लस 2x थारमाने माइनासआ देरसिन दंबा माइनास ओमफ्राय 2x थाङोब्ला जोंहा 2x थाबाय प्लस नैबे 2x फैबाय बे बाहाय फैबाय नङा होमब्ला 2x दाना नायदोलाय माइनास 2 जोंहा x दं होमबा माइनास 2x फैगोन माइनास 2x होमबा 2x 2 आथ' फैखाबाय माइनास 2 फैखाबाय x स्क्वायर माइनास a प्लस 4x जाहैबाय नङा होमबा 4x माइनास दं नालाय बाव प्लास होदो बाव प्लास दं नालाय माइनास होदो बे कैंसिल थांबाय नङा होमबा माइनास बे प्लास माइनासआ देरसिन माइनास नैबे प्लास नालाय 2x माइनास 4x निफ्राय प्लास 2x थांब्ला माइनास 2x नैबे प्लास 5 आ ओंखारबोदोलाय बेहाय प्लास 5 ओमफ्राय बेसेबां रानदो बेजों मा फैगोन माइनास 2 फैगोन नङा होमबा माइनास 2 योब्ला माइनास 2 बा माइनास 2x जाहैबाय माइनास प्लास 4 जाहैबाय नङा होमबा बेसेबां प्लास माइनास बाहाय बेसेबां फैगोन 1 फैगोन नङा होमबा रानगासेया बे नैबे नङा होमबा बेवहाय बे आद्रा रिमाइंडारा बे जाहैबाय नङा होमबा बेवहाय रानगासेया x स्क्वायर माइनास 2x माइनास 2 ओमफ्राय आद्रा मा होनदोंमोन रानखोन्दा होनो रानखोन्दाया मा 1 नङा होमबा आरो बे बुस्थुखौनो नोङो फोरमान खालामबावदो आरो माजों जोंहा मोनसे रिमाइंडार थियरम गैया होमबा नैबाव फोरमान बानायबावदो थार बुंथि बायदियै आद्रा माने रानखोन्दा थार बुंथि बायदियै रानखोन्दा एखे जायोना जाया नायदो आरो रानखोन्दा थार बुंथि बायदियै जोंहा मा नैबे लिनियारा 0 जायो नङा होमबा माइनास 2 इक्वल टु 0 पलिनमियेल गैया होमबा लाथिख' बांबिदाबा हांखोसेयारि बांबिदाबा 0 जायो नैबे x इक्वल टु 2 थाबाय दा px आव x इक्वल टु 2 फज'नानै मोनो नैबेखौ लाबोदो p आव मा बहायनांगौ 2 नङा होमबा नैबेखौ बहायदो 2 बाय 2 क्यूब माइनास 4 2 स्क्वायर प्लस 2 into 2 प्लस 5 नैबे 2 to the power cube 8 माइनास 2 सानजाबनै 4 नङा होमबा 4 सानजाब्रै 16 प्लस 4 प्लस 5 होमबा प्लस बेसेबां 8 4 12 आरो हेरि 17 माइनास 16 थारमाने 1 वार्ड ओंखाराखै होमबा फोरमान जाबाय थारमाने नङा होमबा थारमाने रानगासेया बेनो मात बेनिफ्राय जोंहा रानखोन्दाया 1 मात बिदिब्ला रानखोन्दाया 1 बास बेनो जाबाय नङा होमबा नेक्स्टआव फैदोलाय नेक्स्टआव मा गोरा मोनदों नामा एफा गोराथ' नङा होमबा 4 नि 4 होनाय दं मा होनाय दं px इक्वल टु x 11 माइनास 5 रानग्राया मा होनाय दं रानग्राया जाहैबाय x प्लस 1 नङा होमबा गोलाव राननाय नेमजों बिजों रानदों नङा होमबा x प्लस 1 माजों x 11 माइनास 5 मारै रानगोन
बे x नङा होमबा बे x11 दं थारमाने x10 नांगौ नङा होमबा x10 x11 बेसेबां जागोन बाव 10 बाव मोनसे दं होमबा 11 जाहैबाय नङा होमबा 11 होमबा बेजों प्लास जाहैबाय x whole to the power 10 माइनास बे केन्सेल थांबाय नङा होमबा जेब्ला माइनास x10 देरसिनखौ जेब्ला लिरो x whole to the power 10 माइनास 5 बिदि फैबाय नङा होमबा होमबा दाना आरो मा फैगोन माइनास x बाव x10 दं बा x दं होमबा जोङो x9 हरोब्ला x9 आरो x जों x10 जाहैबाय नङा होमबा x10 माइनास ए प्लास ए माइनास x9 बाव माइनास दं नालाय बाव प्लास होबाय बिसोर दानजाबाय नङा होमबा होमबानि बाव x9 बे x9 नैबे 5 माइनास 5 बे फैबाय नङा होमबा नैबे जाबाय रिमाइन्डाराथ' जोंहा जेब्लाबो गथा जानांगौ नालाय गथा जानांगौ बाहाय मा होनगोन दानिया जोंहाथ' रानगासैया नैबे जाहैबाय बेवहाय रानगासैया बेवहाय रानगासैया मा मोनखो रानगासैया नैबे x10 माइनास x9 मोनबाय बेनिफ्राय नैबे रानखोन्दा माने रिमाइन्डार रानखोन्दाया बेसेबां मोनखो रानखोन्दाया नैबे नङा होमबा x9 माइनास 5 नाथाय बे रानखोन्दाया बिदि जाबाथ' जाया नङा होमबा बेथ' गथा जानांगौ जोंहा गथा लाबोनो थाखाय मा खालामगौ जोंहा मोनसे दंबावो रानखोन्दा थारबुंथि बायदि बानायदोलाय रानखोन्दा थारबुंथि बायदि माने according to remainder theorem जोंहा मा x plus 1 आ 0 नङा होमब्ला 0 पलिनोमियेला नङा होमबा px आ 0 जानांगौ नङा होमबा x equal to बेयाव थाङोब्ला minus 1 दा नैबे px आव x equal to minus 1 फज'नानै मोनो नैबो लाबोदो px माने minus 1 equal to नैबेखौ minus 1 whole to the power 11 minus 5 थारमाने minus 11 to minus जागोन बेबो minus 5 थारमाने minus 6 थारमाने बियो 0 जायाखिसै थारमाने बियो सानजाबगासै नङा बेथ' बे थाहैबाय बियो इक्वल टु 0 जानांगौमोन ना इक्वल टु 0 जायोब्लासो बियो बेजों रानजायो फुल्लि रानजाया थारमाने नङा होमबा ओमफ्राय थेवबो जोंनाथ' नैबे रानखोन्दाखौ दिहुनथारनांगौ नालाय रानखोन्दायाथ' गथा जानांगौ ओंखायनो रानखोन्दाखौ लाबोदो रानखोन्दा दिहुननांगोन ना नैबे माइनास 1 बहायनांगोन ना रानखोन्दाया जोंहा बेसेबां मोन्दोंमोन x9 माइनास 5 मोन्दोंमोन नङा होमबा बे रानखोन्दाखौ नैबे माइनास 1 मोन्दों नङा होमबा जोंहा बेखौ बहायदो माइनास 1 9 माइनास 5 थारमाने माइनास 1 माइनास 5 थारमाने माइनास 6 रानखोन्दाया माइनास 6 जाहैबाय नङा होमबा रानगासैया नैबे जाहैबाय x to the power 10 माइनास x9 5 आव मा होनदों 3x square minus 2x minus 40 को 3x plus 10 जों रान 5 नि 1 होनाय दं मा होनाय दं px रानजाग्राया जोंहा मा होनाय दं 3x square minus 2x minus 40 रानग्राया मा दं रानग्राया मा दं 3x plus 10 गोलाव राननाय नेमजों सिम्पल राननो होदों नालाय माथो रानदो सिम्पल राननो होदों आरो मा गोलावै राननो सिम्पल रानदो 3x plus 10 बेजों रानदो नैबे 3x square minus 2x minus 40 होमबा बेसेबां जागोन 3x square नङा होमबा नैबे 3x दं थारमाने x खम नङा होमबा होमबानि बाव x मोनसे हरबानोथ' जाबाय नङा होमबानोथ' x स्क्वायर फैसिगोन 3x स्क्वायर अके दाना माइनास प्लास जाहैबाय होमबा 10x जाहैबाय नङा होमबा 10 नालाय बियो एबा माइनास
दाना B2 केनसेल थांबाय दाना बेबो माइनास माइनासआथ' फैखागोन दाना ज' खालामनांसिगोन मा माइनास 12x माइनास बे 40 दा 40 दाना बेखौ मा खालामगोन मा सानदाब नांगोन बेलाय 4 सानदाबथाम 12 जागोन नङा होमबा माइनास 4 जों सानोब्ला 4 सानदाबथाम 12 ओमफ्राय x थाबाय माइनास a प्लास a माइनास 40 जाहैबाय तारमाने प्लास तारमाने बे 0 जाजोबबाय नङा होमबा 0 होमबा सिम्पल आरो बेवहाय बिनि रानगासेया बेसेबां जाखो नैबे नङा होमबा बेवहाय जों मोनबाय बा बेवहाय रानगासेया बेवहाय रानगासेया मा मोनखो जोंलाय बे नङा होमबा x माइनास 4 बे x माइनास 4 मोनबाय नङा होमबा ओमफ्राय रानखोन्दाया बेसेबां 0 नङा होमबा बास बेनो गायनायाबो बेनो हो बाखि नोंसोर होमवर्क खालाम 2 नि दंबावोमोन बाहाय 6 खौ नाय 2 निखौ नाय मा होनदों बां बिदाबा एथ' बां बिदाबनि मोनसे दिहुनगिरि नंगौना नङा आनजाद खालामनो होनो जा मा दं px होनाय दं नङा होमबा होनाय दं एथ' x क्यूब प्लस 2x स्क्वायर माइनास 3x प्लस 4 रानग्राया मा होनाय दं x माइनास 7 जोंहा रानखोन्दा थार बुंथि बायदियै मा होनदों रानखोन्दा थार बुंथि बायदियै रानखोन्दा बिसोर बेजों रानजायोना रानजाया बेखौल' नायनो होदों नालाय रानखोन्दा थार बुंथि बायदियै मा होनदों रानखोन्दा थार बुंथि बायदियै जोंहा x माइनास 7 इक्वल टु 0 x इक्वल टु 7 दाना बेनि भेलुआव बहायदो px आव x इक्वल टु 7 फज'नानै मोनो p इक्वल टु x नि जायगायाव 7 बहायबाय 7 होल टु दि पावर क्यूब प्लस 2 7 स्क्वायर माइनास 3x प्लस 4 होमबा 7 होल टु दि पावर क्यूब बेसेबां 343 प्लस 7 49 into 2 1 जाहैबाय प्लस 4 होमबा बेखौ प्लास माइनास खालामदो बेसेबां 445 माइनास 21 424 मानोना x माइनास 7 आ px खौ राननानै मानोना x माइनास 7 आ px खौ राननानै मा मोनानो मानोना x माइनास 7 आ px खौ राननानै लाथिख' मोनाखै नङा होमबा लाथिख' मोना बेनो आरो अके 7 निखौ नायदो 7 आव मा होनदों होनाय दं बा हमबाय मोननै रानजाग्रा दंनो हमबाय px इक्वल टु ax क्यूब प्लस 3x स्क्वायर प्लस 5x माइनास 4 आरो मोनसे दंबावनो रानजाग्रायानो मोननै x क्यूब माइनास 4x माइनास a बां बिदाब मोननैखौ रानग्राया नैबे जाहैबाय रानग्राया मा होनदों x माइनास 2 जों राननायाव समान रानखोन्दा मोनबाय a नि मान दिहुननो होदों हो a नि मान थारमाने बेजों बे मोननैखौ रानोब्ला बे मोननै जा रानगासै मोनोना बे एखे जाहैबाय बेजों बे एखे थारमाने बे नैबे इकुवेशनखौ बे x माइनास 2 जों राननानै जि मोनो बे इकुवेशनखौबो बे x माइनास 2 जों राननानै जि मोनो बे समाननो एकर्डिं टु कुइसन
ओके होमबा जों बेखौ according to remainder theorem थांदो रानखोन्दा थार बुंथि बायदियै मोनो रानखोन्दा थार बुंथि बायदियै मोनो x minus 2 equal to 0 नङा होमबा जोंहा 0 polynomial लाथिख' बां बिदाब px equal to 0 नङा होमबा बेनो बाहाय बाहायदों x equal to 2 होमबा बे x equal to 2 नि मानखौ नि मानखौ मायाव बहायदो px आरो qx आव फज'नानै मोनो p equal to 2 नङा होमबा px x नि जायगायाव 2 होबाय px आव मा दं जोंहा a आथ' a कनस्टेन्ट जाहैबाय x नि जायगायाव जोङो 2 बहायबाय प्लास 3 x नि जायगायाव 2 होल स्क्वायर प्लास 5 2 minus 4 बा 2 to the power 3 8 a जाहैबाय प्लास 2 square equal to 4 4 3 12 नङा होमबा प्लास 10 minus 4 होमबा बेसेबां जाखो बालाय बेनिफ्राय थाङोब्ला 6 जाहैबाय 6 आरो 12 18 जाहैबाय 8a प्लास 18 नङा बेनिफ्राय 4 थाङोब्ला 6 थाहैबाय आरो 2 12 18 बे थाहैबाय बे मोनसे आरो मा होनबावदों qx q आवबो 2 बहायदो 2 बहायोब्ला 2 cube minus 4 2 minus a होमबा मा 2 to 8 minus 8 2 to the power 8 जाहैबाय बेबो 8 minus a थारमाने बेबायदि गैया minus a जाहैबाय होमबा according to question सोंथि बायदियै मा होनदों बोरो बेजों आरो बेजों एखेनो नोंसिनि जितु कुइसनाव सोंदों सोंथि बायदियै होननानै लिरदो सोंथि बायदियै मा बेजों एखे होनदों माने बेजों बेखौ रानोब्ला जा मोनो बे एखेनो सोंथि बायदियै बिसोर मोननैया समान होनदों ना 8a plus 18 equal to minus a समान लिरनाय दं नालाय होमबा बे a खौ ओरै लाबोदो 8a ओरै लाबोयोबा दिहुननो गोनां a नि माना -2 बास फिनिश जाबाय नङा होमबा थेंक इउ दिनै बाहायनो जोब्बाय आरो नेक्स्ट फैबावगोन सानसेनि उनावहाय आच्छा नोंथांमोना आंनि फोरोंनायखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै शेयार खालाम साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आं थुलुंगा मोनो बेखौनो मिजिं थाबाय थेंक इउ गोजोन्थों